खुलुमबाय दिनैनि गोदान भिडिअआव बयखौबो बरायबाय। दासिमनि माखासे गोनांथार खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे नायलांदो। लोगोसेनो सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलआव होनानै लादो। अब्ला दिनैनि सेथि खौरां होनो लागै आखायाव लादों। मैया 21 फेब्रुआरि मानगोनां रन्जन दैमारिनि 64थि जोनोम सानखौ गुबुन गुबुन जिल्लाफोराव सेलेब्रेसन खालामनायखौ नुनो मोन्दों। उदालगुरि जिल्लानि हरिसिंगा देउलगुरि सकआव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय बे हाबाफारियाव बिक्रम दैमारिया बाहागो लानानै गोनां बाथ्राफोर बुंनायखौ नुनो मोन्दों। एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिया 2020 मायथाइनि 27 जानुवारिनि सानसे आगोलावनो बिटिआर सान्थि सुक्तिनि गेजेरजोंनो उदां जाबायमोन। नाथाय दिनैनि दिनाव गंसे 10 एपिपिएम पुलिस केम्पनि फिसा देरायाव मानो? मन्त्रि इउजि ब्रह्मआ बुंदोंमोन। हाजार हाजार लाख लाख राइजोफोरनि सिगाङाव गसंनानै बुंदोंमोन। प्रमद बर'आ लाख लाख मानसिनि सिगाङाव बुंदोंमोन रन्जन दैमारियाबो बे सुक्तिनि गेजेरजोंनो गबाय होननानै। नाथाय सागान होखांनानै मानो गंसे फिसा देरायाव बन्दी खालामनानै दोनखो? रन्जन दैमारिया दायो जेलाव गैया। रन्जन दैमारिया दायनिगिरिमोनब्ला जेलावसो थागौमोन। नाथाय जेलनि बाहेरायाव गंसे केम्पनि फिसा देरायाव मानो दोनखो? मा परिकल्पना दङ? गोसो जायोब्ला गोहोआव थानाय दैदेनगिरिफ्रा सानसेयावनो बख'नो हायो। बिक्रम दैमारिनि गोख्रों अजद होनायखौ खौरांगिरिनि गेजेरजों मोनथिनो मोन्दों। क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव मोनसे मुगैथाव जाथाय। रायजोआव खोमसि फोथायनाया सुबुंनि जिउआव गोदोनिफ्राय दासिमबो मुगैथाव आरो गिख्रंथाव थासारिफोरा जाबोगासिनो। जायनि जाउनाव गसाइगावआव सत्यपुरनि पाहारपुराव सासे आइजोखौ दायनिनि सन्देहआव सिनाय मोनै सुबुङा गोदोनायाव हानानै बुथारदों। आसाम सरकारआ खोमसि फोथायनायनि सायाव गोख्रों राहा लानायनि गेजेरावबो बेबादि जाथायफोरा रायजोआव जाफ्लेबाय थानायखौ नुनो मोनबोगासिनो दङ। नलबारियाव गंसे बर' एमइ फरायसालिनि फोरोंगिरिनि मुगैथाव दुथां आखु। फरायसालि सोलिबाय थानाय समावनो मन्टु मेधि मुंनि फोरोंगिरिया साबा फरायसुलिफोरखौ लानानै खाना जानो होननानै लानानै थाङो सासे हौवा गैयैनि न'खराव। खौराङाव रायजो राजानि फोरमायनाय बादिब्ला फरायसालिफोरनि सायाव गाज्रि खामानिबो सन्देह खालामनायखौ नुनो मोन्दों। बिनि सायाव रायजो राजाया न्याय बिसार खालामनांगौनि दाबि खालामदों। फैगौ 25 फेब्रुआरियाव बरपेटा रडआव भारतनि डिफेन्स मिनिस्टार राजनाथ सिं बिथाङा दावबायफैगोन होनना खौरांनि गेजेरजों मोनथिनो मोन्दों। बर'नि गेजेराव गोबां बिर जोहोलावफोर दंमोन। गोबां बिरफोरा गाव थैनोसै समाव बर' जातिखौ साव होलांनायखौ बर'नि जारिमिनाव नुनो मोनो। नाथाय जों ओरैबायदि आरज गाबदों जाहाथे इसोरा रन्जन दैमारिखौ ओरैबायदि गियान होथों जाहाथे थैनोसै समावबो जेन रन्जन दैमारिया बर' जातिखौ साव दाहोलांथों। बे बाथ्राखौ बुंदों एक्स एनडिएफबिनि दि हारिमु बिथाङा। मैया 21 फेब्रुआरि मानगोनां रन्जन दैमारिनि जोनोम सान फालिनायाव बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव गोथौ दुखुखौ लानानै माखासे गोनां बाथ्राफोर फोरमायनायखौ नुनो मोन्दों। जेलाव थानाय एक्स एनडिएफबि बिदा बिफंफोराबो जेन बै गोदोनि बिरफोरबादि बर' जातिखौ साव दाहोलांथों बिनि थाखाय गोसोजों आथिं हमदों होनना बुङो दि हारिमु बिथाङा। मैया उदालगुरि जिल्ला भैरबकुन्द ब्लक बिपिएफनि बानजायनायाव सान्तिपुर बरला प्राइमारियाव बिपिएफ दोलोनि जयनिं हाबाफारि जानानै थाङो। बे जयनिं हाबाफारियाव मिरु बिपिएफनि सोद्रोमा रबिनसन दैमारिया बिटिआरनि सिएम प्रमद बर'खौ गोख्रोङै सोंखारिदों। प्रमद बर'आ मोनसे समाव आबसुनि लिडार मोनब्लाबो एबसुनि केरेक्टारखौ थाल्लायै नागारनानै राजनितिकआव उल्थायै खामानि मावगासिनो दं होननानै बुङो। बिथां प्रमद बर'आ रायजोफोरनि गेजेराव हारि राननाय सुबुं राननाय बेबायदि आखुजोंसो खामानि मावगासिनो दं होननानै बुङो। बिटिसिखौ सालायनो थाखाय जि खेमताखौ मोनदोंमोन बेखौ प्रमद बर'आ उल्था फाल्था खालामजोब्बाय होननानै गोख्रों रावजों सोंखारिनायखौ नुनो मोन्दों रबिनसन दैमारि बिथाङा। हाग्रामा महिलारिया बर' ख्रिस्टियान सुबुंफोरनि हेंथायै गावनि राइटिं पेडआव लाइजाम लिरदों। मख'नो गोनांदि प्रमद बर'आ बर' ख्रिस्टियान गिर्जाफोरनि मोजां खामानि मावनायनि सायाव बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिया
ख्रिस्टियानफोरनि हेंथायै सेन्ट्रेलसिम लाइजाम लिरनानै हरदों। बे बाथ्राखौ बुंदों UPPLनि लाइमोन गांखंनि बुंथिगिरि रंगुल बर'आ। बिथांनि बे बुंनायनि सायाव आंनि फारसेथिंनिफ्राय आं बेखौ बुंनो इच्छा खालामो जे राजनितिकनि बाथ्राफोरखौ लानानै जोंनि बर' हारिनि गेजेराव गुलाय गुजाय लाबोनाया मोजां नङा होननानै आं सानो। जोङो मिथिगौ रंगुल बर' बिथाङा गोदो UPPLआव हाबै सिगां UPPLखौबो गोबां बाथ्रा बुंनायखौ जोङो नुबोदों। ससियेल मिडियानि गेजेराव प्रमद बर'नि हेंथायै गोबां बाथ्रा बुंबोनायखौबो जों नुबोदों। नाथाय जेब्ला UPPLआव हाबो, UPPLआव हाबनायनि उनावहाय बिथाङा हाग्रामा महिलारिनि सायाव हेंथायै बाथ्रा बुंनायखौ जोङो नुबोगासिनो दङ। नाथाय बिथांनि बुंनायनि सायाव जोंनि बर' हारिनि गेजेराव जेन उल्थां फाल्थां जाया, आङो बेखौनो आसा खालामो। बिथांनि बुंनायखौ गुसुङै होनो इच्छा खालामदों, नोंथांमोना नायलांनो हागोन। रावनि हांखोजों लिरनो गोनां जादों। निस्थुरा सोर जाखोब्ला एसेबां मोजां जाखानायखौ जोंनि बर' हांखोजों लिरनायखौ दिनै समायना रमायना बिथांमोना बुफाय होफैनानै गुबुन रावनि हांखोजों लिरनो गोनां जादों। बेफोरबायदि मानसियानोखि हारि दानायनि बाथ्रा बुंगोन। ख्रिस्टान बर'फ्रा बर' नङा नामा? मानाव गिदिर हाग्रामा महिलारि गावनि राइटिं पेडआवनो बिथाङा मा बुंदों? मानाव गिदिर प्रमद बर' बिथांखौ एलिगेसन लाबोनानै बुंदों जे बर' ख्रिस्टानफोरनो ओरै खालामदों। सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिसिम मानाव गिदिर हाग्रामा महिलारि बिथाङा ख्रिस्टान धोरोमनि बिरुद्धै लाइजाम लिरदों। बेफोर बाथ्रायानोखि उन्दै बाथ्रा। ख्रिस्टानानो जा, सोरबा बाथौआनो जा, सोरबा जयगुरुआनो जा, बयबोथ' हारि दानायाव खामानि मावदों। बयबोथ' आन्दलनाव बाहागो लादों। जाय समाव आन्दलन जादों बै समाव रावबो धोरोम बासियालासिनो जोंनि आन्दलनाव बारसोमदों। जोंनो बयनोबो बड'लेण्ड नांगौ। खिन्थु मा खालामदों? मानाव गिदिर हाग्रामा महिलारि बिथाङा बर' ख्रिस्टानखौ जोबोरै नायनो बायो। आरो बिनि फोरमानाथ' बेनो राइटिं पेडआव गाव लिरना हरदों जे मानाव गिदिर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव माखासे गिर्जाफोरखौ लुफुंनाय जादों। बेथ' मोजांनि बाथ्रा। मैया दाखालिबाव 1000 बाथौ मन्दिराव आसामनि चिफ मिनिस्टारा फाइनेन्सियेल ग्रान्ट होनायनि बाथ्रा बुंबाय। बे मानाव गिदिर प्रमद बर' दैदेननायाव जादों। दिनै नट अनलि बाथौ धोरोम, सोरबा ख्रिस्टानानो जा, जेसेबां धोरोम दङ बर'फोरनि गेजेराव, नोंथांनि नोजोराव नोंथांनि साननाय बायदिबा गासै धोरोम माहारिखौ समानै नोजोर होदों नामा UPPL हान्जाया एबा बिटिआर सरकारा? जोङो आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों जों मोनफ्रोमबो मठ मन्दिराव जेसेबां दङ जोङो फाइनेन्सियेलि ग्रान्ट खालामदों। माखासे समाव जों खोनायोमोन बै समाव स्किम हमनानै करापसन खालामदों। जों बेनिखायनो थोंजोङै दायो मा खालामदों? चेक सिस्टेम खालामदों। बिथांमोननि कमिटिसफोरनो जों थोंजोङै बेखौ हेन्ड अभार खालामो। बेनिफ्राय जों मन्दिर लुफुंनाय खामानिखौ मावहैयो। दा माखासे बेलायाव जातिनि बाथ्राखौ बुंनानै इमोसनेल ब्लेकमेल खालामना लाब गैया। इलेक्सन खाथि मोनफैबासो मानो एसेबां जातिनि बाथ्रा बिथांमोना बुङो? आरो रियेल सेन्सआव जुदि बिथांमोना रियेल सेन्सआव जुदि जातिनि खामानि मावमारदोंब्ला नोंथाङा नाय, मैया दाखालि एसेम्ब्लियाव बिथांमोननि MLA जाय दुर्गा दास बर' बिथाङा बै समाव मिनिस्टारमोन। जों खोनानो मोन्दों, आं बिथांखौ बुङाखै, बिथांमोननि समाव बर' हिन्जावसाफ्रा बाजाराव थाङोब्ला बे भेरगाव बायदि जायगायाव दख'नाखौनो मोना नेबाय थाग्रा मानसिया सोरमोन? बर' हिन्जावसाफोरनि, बर' सिख्लाफोरनि दख'नाखौनो नेबाय थाग्रा मानसिया सोरमोन? बेफोरबायदि मानसिखौ सोरखौ बिथांमोना MLA खालामदों। थेंक इउ स' माच रायजोफोर, जायफोरा जोबजासिम नायजोब्बाय, गासैनिसिमबो थेंक इउ। आरो नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा अन्नानै मोनसे लाइक खालामगोन, जाहाथे नोंथांनि मोनसे लाइकआनो आंनि थाखाय गिदिरथार थुलुंगानाय जागोन। थेंक इउ स' माच।